Pagi sabtu makan itu tuh. Baik, bisa sekali apa? Kilane Dagmura Waimura edisi base Dagmura kanini orang kenal lagi sengora kebang mah baru pulang karena baru asuk mana kerja dia karena asuk problem lagi kan sibia bonu baru terus kenal lagi awan bagan ini biasa kayak ini nih program hanya nih bagai cai tuh ini education IM bini nih terkena sengora jatuh nak kaji abo edisi government ya edisi government kita orang kuno related kiri cara kisah misal kakahan kaganan subana itu bonu bisa kita kayaknya sini IM baru rumah bini nih kita bawa kita arrange kali biaya so abang tinggal cang tini abah kena sekarang musubakha tahu tahu area subana nih bo sini honorable CM promotion program mati apa baik जोगाजोग खालायनो आरो सुबुंनाय इने फंनै चिबो फंनै आठटाव समाव खालायमाने जों गोबां जायगायाव सबाय बिफां सान्ति बाजार खारहो सबाय बिफां गाव पाइथा अबने बागै अबने खायनाय जों जे सुबा लायमाने बरकनि तो गोबां नांगौ नखनो फंनै जायगा रिचु सामं नमो विभिन्न नांगौ रां फैसा नांगौ बे बासो सबाय मैयाफोरना जे मानसा जे सुबामोनाबो जों खाथा हामबायखोनो नर यासजादे जों जे मानसा सुबा लायमाने आरो आंनो दाबाकनो जों सन्तुष्ट खालायमायफोरना विशेष खालाय जों जायगा एरिया तो ताइबो बरक सिमिया ताइबो चुकिया दङ हेबना अ बर्तमाना जारा जे विशेष खालाय जे प्रब्लेम खालायनाय आबादता जों आरो फेमिलि हिसाबै प्राय 27 फेमिलि दङ जों हिसाब मान हर मानसा सुबा लायमाने थायो ताइ बाति कक साया जतन खाकाहाम जे मानगोन खाकसाङै तंग जाबायदि नेक्स्ट जुदि कोनो प्रब्लेम हागा जत मानसा सकेसे ट्राइ खालाय महाराष्ट्र अबने बगै जत मानसा साइट गनि दङ जों जारा जे नक बायजनाय सम्पूर्ण बायजनाव एडिसि गभर्नमेन्ट निफ्राय महाराष्ट्र नेतृत्वनि संगा जागा जारा जे बायजनाय जों तीन फाइनाय तीन रुसवा हाकेन महाराष्ट्र हाजा विशेषकै साउथ टे गुमतिओ लाइथानाय दैकतर देराव क्लाइजाक केवो नक नुखन कमाखा केवो बिहि गुसा कमाखा केवबा मासाया माने यांगै तंबायखा अमहाय खनावैनो जों उइलानि सिमिनो जों सेंखा विशेषकै चिनि घुमलों आमचाइनि चिनि जारा सरकारनि सेबुक खायतंनाय रक चिनि रिसिनि स्पेशली DF रक आबनि लगे लगे आं दङ सागबायथां EM एडुकेशन चिनि MDC दङ गणेश बाबु चिनि एक्स EM दङ चिनि जतनसे सिनियर आटा सिनि रुपिनि अमा एकलाय चिनि DF रक न तुयै बरनि जे कन्ट्रिबिउशन जे जों किसा मिसा जे रिमाइन्ड बाय जों दिनै उइलाव नुख्रा देबिपुर आरो खरकाम चिनि साकमा सम्प्रदायनि चिनि बरक नुखुं कायसेना खरकाम थैथांगा बरनो थाङै जों किसा मिसा याफारका माइरु माइखा याफारका आबनि लगे लगे आगानाय गिरिनि नक बायजाग्रो न बसुम सुबा आबनि यागलो जों थांगा यांगो गार्डांगो थाङैनाय लाइ थांनायाव 22 तारिखआव जे सारवा काख्लाय जे थैजांनाय रक न बंनि सिमालांगो जों थांगा बंनि नक नायखा आरो बाहायनो बेलायखेन वाना मासिंसा चिनि बरक आरो बाहायनो जों थाङैनाय
প্রায় 19 পরিবারনো जों রাং পয়সা রিমায়া ফানো মাইরুম মাইখা मैखोथों তাই ও থুইজাंनाय नुखुंनोबो जों जा मानमानि जों खकजा खंनि जों जेरमानि आबो जों रेबि कावखा आबोनि परे जों थांखा यांगो सालथां मनवो आरो बचिनि बर गोबां मा सरनाथि तागो तंबायखो आरो थाङै जों माकेनो सुबाखा गे तिनि जों पाइथागो मो दाकमुरा वाइमुरा बिसि मगा किल्ला ब्लक ओमफ्राय म बागमा विधानसभा केन्द्र अरबो हायनो जों खोनावै चिनि बरंमोन आं सीएम साहेब बाय आं मियानो जगाजग खायखा जों तो आयंगो थाङै दङ जोंनो किसा लोकेशन सारिं का बो लग लगनो साका सामने परे अंकाय तिनि सिनि ताव जे जुनाली चेयरमैन जुति जमाते बाय जगाजग खायखा बो बसा सराय मेनै थांगा सिनि ब्लक प्रेसिडेंट बरंमोन आं ताव कताल सुबुत कुमार जमातिया बाय ताय बिनि लगी संपाय सिनि लिडार्स रक फाबितिया एकमा हायखायनो जों पाइथाखौ जों अर तिनि बरनो जा मानमानि 27 टा परिबार न किसा कानजांनाय बा तिनि साजांनाय मानि नक जों किसा रिखा थिनांगोबो जों अमा हायकेना रिनानि बागै जों सायथनाय बिसेस के खमलंनि अमा कायसा यूनिटी हाइन तखा कायसा एसएसजी ग्रुप हाइन तखा आं तिनि नंनि बिसिंथि आं तिनि कयना मुसुंगो खा गोनां माया गोनां गोबां मानसिनि बररक दंगो साबाया नोंबाया साबाया नों नोंबाया केबो रां फैसानो थैमानि यागुला लगितलानि मानिया किन्तु जों तिनि जदि किसा मिसा जदि कमा हायके याफार पाइखांकाय कोन हायबा भगवान ईश्वर सुनो अंत तो नाहारन आव माय खुमा जरा किसाफाना माय बुतिफा खानि मान फाइका बिनो बकायसा बुमुंनाय गाबोन बागना जों तिनि नंनि मिडिया रं बिसिंथि कयो फाइदि सुबा फाइदि रि फाइदि रिनाय बरक बमान मांस दंगो जे बरक रिमाया तंगैनो रियांगा ब तेबसे बस बिपदस खालाय गाबोन बागना आं कयनाय फाइदि खाकवार खाकथार एवं एकदम चिनिति प्रासा होनाय फाइदि बयनिबो साबाय बुसागा बुसक माया नांलाय तिनि तुइरि फाइदि इयाखा बयरि फाइदि इयाखा खातारि फाइदि कलमर फाइदि गोबां मानसिरा रंनि बय खाता कलम फरिखा गाबुतेरावनो जों जेरै सुबा फाइखांखाय जों चिनि बररनो बंनि थिनांग रक कायसा कासाय माननाय जे लस जों गाबर तथाय किफिलिमैया हायपाना जों जा मानमानि जों किफिलनाय चिनि बुबाग्रा सावो नगता तंदि थांदि जत्त जानजानि एलाकायाव थाङैनाय निनि एलाकानि फाताराबो नों मानखाखाय थांदि जोंनि जेहेतु वेस्ट आसि एफेक्टेड दिया यांगो पिसि एफेक्टेड तंखा जार कारण जों दुमुर থেকে सुरुखाय जों मोटामोटी जे मानसा जों थिनांगोबते कयेकदिन बिसिङाव जों नामति रखा फाइनाल बागै जों सायथलायनाय आं आसा खायो जों ता जारा तिनर फाइनाल बरनबो जारा याफानाय रनबो अन्तत हामबाय मारु तिनि माइरुम रनाय तिनि दाइल रनाय तिनि मसर रनाय तिनि बेरमा रनाय आक्रा रनाय रि रिनाय बरनबो हामबाय मारु अब त साइसुं नि बायतो फानमैया पालंखाय साल साइसुं गाबासो मैया पालंखाय साल अब तिनो जों सोंना बनाव जों चिनि थिनांनो चिनि टाउननि फाइनाय स्रायरनो जों म फोरोंख्लाय यांखाय बाहायकि बर फोरोंनायबा बर टाउ मिडियानि जुग टाउ फोन एंड्रॉइड फोन तिले जंमा खलखानाय साबताम खाय तामतां औतिरो बुबाग्रा साव जे नक एकदम पूरा देमी सिं थाका बनो पूरा 3 रिजानाय राज्य सरकारनो बसाका राज्य सरकार 1,20,000 नाय যারা হাব নাবো হিসাব খাইनो रजानाय राबार नष्ट होनाय रक खेतनि माइ नष्ट होनाय रक केबनि तुमको ताउने बनो खय खतिंखा आबर नबो सरकार ताबो हिसाब खाइतंको प्राय 15,000 कोटी त्रिपुराव दासक माने तिनि प्राय 1983 सालनि सिमी 83 एकबार कतरंखा आबन परे बुदाय 93 वाइसांखाना आबनि परे अमखे जतन कत बनि बाय जतन से बिसि खतिंगा बुसक 15,000 कोटी रां खरसंखा और रां जुरि मांखांखाय जों प्रत्येक एलाकानि बान बायमानि लामा बायमानि ब्रिज बायमानि स्कुल बायमानि नक बायमानि जत्त किछु जों खालायदि माने जों आसा खायो हामबाय।